खुलुमबाय। गिबियावनो गोदान बोसोर रंजालि बैसागो फोरबोनि बयनिसिमबो हामलायनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं त्रिशरण बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ देग्लायनि रंजालि बैसागुआव कर'ना भाइरासनि गोहोम। धुब्रियाव गुबुन सासेबाव सुबुंनाव कर'ना भाइरास पजिटिभ मोनबावदों। बैसागुनि 1 अक्ट'खालि मोनाबिलि 6 रिंगायाव आसामनि गासैबो नखरफोरखौ आलारि बाथि सावनो खावलायदों गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला। बड'लेण्ड टाइगारनि बिगोमा धनजित रामसियारिया गोरोन्थिनि निमाहा बिनायनि उनाव जामिनाव रिलिज। मुवा बेसाद राननानै होनाय सावगारिफोरखौ आपल'ड खालामनाय समाव नाजावग्राफोरनि मोखांखौ दोनखोमानो खावलायदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। 41,000निबो बांसिन सुबुङा आसाम निधि आयोगाव दान होबाय। बैसागुनि समाव ससियेल डिस्टेन्सिं मेनटेन खालामनो बिथोन होदों आसाम पुलिस बिफाना। नागालेण्डनि सुबुंनाव गिबि कर'ना भाइरास मोनजेनबाय। ग्रीनलेण्डआव सा 11 कर'ना भाइरास बेरामिया हामफिनजोब्बाय। बर'नि गुबुन गुबुन गौथुमनिफ्राय रंजालि बैसागु फोरबोनि हामलायनाय बावदों। दानिया आबुं रादाब। मुलुगनाङै गोसारनाय कर'ना भाइरासनि थाखाय देग्लाय रंजालि बैसागुखौ आसामजों लोगोसे बर'फोरा गाजा गोमजायै फालिनो हायाखिसै। दिनै मोसौ सुंखायनाय सानमोनब्लाबो गुबुन बोसोरनि बायदियै रंजा बाजा सुंखायनाय आरो थुखैनाय नुनो मोनाखिसै। बबेखानि बैसागु फालिनायनि नेमखान्थिखौ लाखिनो आन्थायै बर'नि नखरफोराव दान्दिसेनि थाखायब्लाबो आरो गाजा गोमजायै नङाब्लाबो मोसौ सुंखायनाय नेमखान्थिखौ मावफुङो आरो हारिनि आसार खान्थिखौ लाखिनायखौ नुनो मोनो। धुब्रि जिल्लानि सासे सुबुंनाव कर'ना भाइरास सन्देर जानायनि पजिटिभ रिपर्ट मोनबावदों। बेजों लोगोसेनो आसामनि कर'ना भाइरास सन्देर जानाय बेरामिनि अनजिमाया सा 30 सिम बांदों। आसामनि देहा बिफाननि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटनि गेजेरजों समबारखालि मिथिहोनाय बादिब्ला धुब्रियाव कर'ना भाइरास सन्देर जानाय मानसिया निजामुद्दिन मार्काजनि ताब्लिगी जामातजों लोब्बा दङ। गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला आसामनि गासैबो रायजो राजाफोरनो देग्लायनि बैसागुनि हामलायनाय बावहरनायजों लोगोसे आसामनि गासैबो रायजो राजाफोरखौ बैसागुनि 1 अक्ट'खालि नखरफ्रोमखौबो मोनाबिलि 6 रिंगायाव गावबागाव न'नि लांगोनायाव आलारि बाथि फोजोंनो खावलायदों। मख'थावदि दिनै गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला बाक्सा जिल्लानि सदर थावनि मसलपुराव फैनानै कर'ना भाइरासनि सायाव लानाय माखासे हाबाफारिफोरखौ नायगिदिंफैयो। गिबि मन्थ्रिया फोरमायोदि आसाम सरकारा कर'ना भाइरास होबथानाय आरो फाहामथायनि बागै गासैबो रोखोमनि राहाफोरखौ खालामनो नाजादों आरो लादोंबो। गिबि मन्थ्रिया बुङोदि 11 लाखनिख्रुइबो बांसिन सुबुं थानाय बाक्सा जिल्लायावबो जिल्ला खुंथाया रायजो राजाफोरनि आदार जगायनाय, थांनाय फैनाय, देहा आरो कर'ना भाइरासनि होबथानाय आरो सांग्रांथिनि थाखाय खामानि मावदों। गावनि बिबुंथिजों लोगोसेनो गिबि मन्थ्रिया बैसागुनि 1 अक्ट' मंगलबारखालि आसामनि गासैबो रायजो राजाफोरखौ गावबागाव न'आव आलारि बाथि सावनानै कर'ना भाइरासनि बागै सांग्रांथि जानो खावलायो। बेजों लोगोसेनो देग्लायनि बैसागुआ आसामनि गासैबो रायजो राजाफोरनि गोजोन खौसेथि आरो जौगाखांनायजों लोगोसे साफ्रोमनिबो गोग्गो देहा आरो जिउ लावथों होननानै मिजिंथिनायजों हामलायथि होयो। बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलनि गेजेरजों नंखाय खौरांखौ बांसावनायनि थाखाय मनन्जय दैमारिया केस होनाय उनाव धालिगाव थानानि पुलिसजों एरेस्ट खालामजानाय धनजित रामसियारिया गावनि गोरोन्थिखौ सिमान लानानै निमाहा बिनायनि उनाव रिलिज जाफिनो। मख'थावदि लकडाउननि समाव बांगालराव थानाय बर' सुबुंफोरनो बड'लेण्ड सरकारा हरनाय अनसुंथाइनि रांखौ जाख्ल'दों होनना मनन्जय दैमारिखौ इउटिउब चेनेलनि गेजेरजों बांसावदोंमोन धनजित रामसियारिया। रबिबारखालि मोनाबिलि 6 रिंगासोआव धनजित रामसियारिखौ जामिनाव हगारदोंब्लाबो 15 एप्रिल बुधबारखालि क'क्राझार थानायाव नुजाथिहैनानै स्टेटमेन्टनि मोगामोगि जाबावनांगोन।
मख'थावदि कर'ना भाइरासनि गोग्लैनाय थासारि बिथा लानानै धनजित रामसियारिखौ जाबसिननाय केसा नन बेलेबल एबा जामिन मोनैब्लाबो मैया धालिगाव पुलिसा कर'ना भाइरासनि गिग्लुंनाय थासारिनि बिथा लानानै जुडिशियेल कास्टडि एबा जेलाव दैथाय हरनाया बन्द जाथ'नायलाय जामिनाव हगारनाय जादों होननानै पुलिसनि सुलुङाव बुंनाय जादों। मख'नो गोनांदि धनजित रामसियारिखौ थानायाव दोननाय बुब्लियाव BPFनि मददगिरि आरो UPPLनि मददगिरिफोरा धालिगाव थानायाव थुबुर जादोंमोन। बबेखानि थासारिया गुबुंलेनाय फारसे सिगांसिगोन नामा होनना सानजाथावनाय जादोंमोन। बेबायदि उसुखुथु बुब्लियावनो धालिगाव पुलिसा धनजित रामसियारिया गोरोन्थिनि निमाहा बिनाय लिरफोरथि बिथा आरो फैगौ 15 एप्रिल बुधबारखालि क'क्राझार थानायाव नुजाथिनायनि जबान लानानै जामिनाव रिलिज खालामो। मुंख'नो गोनांदि धनजित रामसियारिखौ एरेस्ट खालामनायनि गुदि खिथा मिथिनो बागै UPPLनि MCLA रोनगोरा नार्जारिया थानायाव धनजित रामसियारिया रिलिज जानाय समसिम दंमोन होननानै सुलुङाव मिथिनाय जादों। लकडाउननि समाव निखावरि सुबुंफोरनो माइरं दैरं मुवा बेसाद आरो मैगं थाइगं राननानै होनायनि फोरमान महरै दैखांनाय सावगारिफोरखौ ससियेल मिडिया आरो वेब मिडियाफोराव आपल'ड खालामनाय एबा पस्ट होनाय समाव मुवा बेसाद नाजावग्रा एबा मोनग्राफोरनि मोखांखौ होथेनानै एबा दोनखोमानानै आपल'ड खालामनो खावलायदों आसामनि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। समबारखालि प्रेस बिबुंसारनि गेजेरजों डक्टर शर्माया बे बाथ्राखौ बुंनायजों लोगोसे मुवा बेसाद नाजावग्रा एबा मोनग्रानि मुंखौबो फोसावाब्ला गाहाम आरो फोसावनोब्ला लाफ्लानाय मुंखौ फोसावनानै होयोब्ला गाहाम होननानै बुंदों। कर'ना भाइरास अलखदनि थाखाय होबथानाय आरो रैखाथिनि खामानि मावनो बुथुमनाय आसाम निधि आर'ग्य थुबिलाव सा 44,000निबो बांसिन सुबुङा दान होबाय। मख'थावदि 26 मार्चनिफ्राय 13 एप्रिलसिम गासै सा 41,342 सुबुङा रां दान होयो आरो गासै राङा मख'नाय समसिम 91,25,60,000 रां जाखाङो होननानै आसामनि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया प्रेस बिबुंसारनि गेजेरजों फोरमायथियो। मख'थावदि 26 मार्चनिफ्राय 13 एप्रिलनि गेजेराव 9 एप्रिल खालि सानसेयावनो बयनिख्रुइ बांसिन सा 19,039 सुबुङा आसाम निधि आर'ग्यआव दान होयो। कर'ना भाइरासनि थाखाय देग्लायनि बैसागुआव ससियेल डिस्टेन्सिं मेंटेन खालामनो बिथोन होदों आसाम पुलिस बिफाना। आसाम पुलिसनि डाइरेक्टर जेनेरेल भास्कर ज्योति महन्त IPSआ रंजालि बैसागु फोरबोनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे देग्लायनि बैसागुखौ गावबागाव न'आवनो थानानै फालिनो खावलायदों। DGP महन्तआ लोगोसेनो सांग्रांथि होनानै मिथिहोबावदों दि जायखिजाया गौथुम एबा आफादफोरा बैसागु फोरबो फालिथायनि फिरफिला उरायहोनाय एबा फालिनाय समाव 7निख्रुइ बांसिन मानसि थुबुर जानो मोननाय नङा आरो 30 मिनिटनि बांसिन सम थानो मोननाय नङा। नागालेन्डनि सासे सुबुंनाव गिबियै कर'ना भाइरास मोनजेनबाय। सुलुंनि बादिब्ला डिमापुरनि गंसे देहा फाहामसालिया कर'ना भाइरास सन्देरनायनि लक्षण थानाय सासे मानसिखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरो। GMCHआव बेरामिनि देहाखौ आनजाद नायनानै कर'ना भाइरास पजिटिभ मोनदों। सुलुंनि बादिब्ला कर'ना भाइरास सन्देर जानाय बेरामिया मार्च दाननि गिबि सप्तायाव कलकातायाव थांदोंमोन आरो 23 मार्चखालि बियो हायद्राबादनिफ्राय नागालेन्डआव फैफिनदोंमोन। बबेखानि बेखौ GMCHआवनो फाहामथाय होगासिनो थानाय जादों होननानै देहा मन्त्रि बिफाना सुलुङाव मिथिहोदों। मुलुगनाङै गिख्रंथावै गोसारनाय कर'ना भाइरासजों सन्देरजानाय ग्रीनलेन्डनि सा 11 बेरामिया गासैबो हामफिनजोब्बाय। मुलुगनां देहा फसंथाननि रिपर्ट बादियै ग्रीनलेन्डआव 16 मार्चखालि कर'ना भाइरास सन्देरजानाय पजिटिभ रिपर्ट मोनग्रोयो आरो बेरामिनि अनजिमाया सा 11 सिम बाङो। बबेखानि 4 एप्रिलसिमहालागै गासैबो बेरामिफोरा आरायगाव मोनफिनजोब्बाय होननानै रिपर्टआव बुंदों। मख'थावदि 2018 इं मायथाइनि सुबुं सानखो बादियै ग्रीनलेन्डनि गासै सुबुं अनजिमाया 56,025 सामोन। बर' हारिनि आंगो बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनाय बावहरदों बर'नि गुबुन गुबुन गौथुमफोरा। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर',
इउबिपिअनि आफादगिरि मेहिनेश्वर बसुमतारी, दुलाराय बाथौ गौथुम, दुलाराय बर' हारिमु आफाद, बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशन लोगोसे गुबुन गुबुन गौथुमफोरा रायजो राजानि गाहाम हामलायनाय बावहरदों। मुलुगनि गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थाखाय हादराव लकडाउन फालिनाय बिथिङाव बयखौबो गेबेङै बाहागो लाफानानै जिउ रैखा मोननायनि बागै मिजिं लानानै फैगौ समाव कर'ना भाइरास आरो जायखिजाया खैफोदजों जुजिनो थाखाय सांग्रां जानो थाखायबो खावलायदों बर'नि गुबुन गुबुन गौथुमफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।